दिनैनि गोदान भिडिअ'आव आरो फिन खेबसेबाव बरायफिनबाय। दिनैनि गोदान भिडिअ'आनो जाहैबाय जाय बिथांमोना थांनाय समफोराव स्वच्छ भारत मिशन आन्डारनि नैबे ग्रामिननि जाय बिथांमोना बे स्वच्छ भारत मिशन आन्डार बे सिंनि फेज 2 टयलेटखौ एप्लाइ बानायदोंमोन। फाइनेलि नोंथांमोननि मोनसे निउ लिस्ट ओंखारनानै फैबाय। नोंथाङा बे लिस्टआव गावबागावनि नामखौ बोरै चेक बानायनो जोङो दिनैनि नैबे भिडिअनि गेजेराव नायगोन। जुदि नोंथाङा बे लिस्टआव जुदि नोंथाङा नाम दं, नोंथाङा फाइनेलि नोंथाङा टयलेट बानायनो थाखाय नोंथाङा 12,000 रांखौ नोंथांनि बेंक एकाउन्टआव नोंथाङा मोननो हासिगोन। मानो होनब्ला नोंथाङा बे डाटायाव जुदि नाम दङब्ला नोंथाङा आरो फिन मा प्रसेस खालामनानै बे नोंथाङा 12,000 रांखौ नोंथाङा टयलेट बानायनो थाखाय मोननो हागोन। जोङो बेनि ए टु जेड डिटेल प्रसेसखौ दिनैनि नैबे भिडिअनि गेजेराव नायगोन। नोंथाङा भिडिअखौ जोबजासे नायलांबाय थाबानो जाबाय आरो बेफोरबायदिनो गोदान गोदान आपडेट डिटेल स्किम डिजिटेल खौरां मिथिनो थाखाय नोंथाङा चेनेलाव गोदानबा चेनेलखौ साबस्क्राइब खालामबानो जाबाय। दानिया जोङो नायदिनि नोंथाङा बे लिस्टआव गावबागावनि नामखौ नोंथाङा बोरै चेक बानायनो। जुदि नोंथाङा लिस्टआव नामखौ नुवा अब्ला नोंथाङा बेखौ बबेयाव नायनो बेनि प्रसेसखौबो आं नोंथांमोननि गेजेराव शेयार खालामनानै खोन्थाहरगोन। गिबियावनो नोंथाङा बेखौ नायनो थाखाय नैबे गुगोलाव नोंथाङा स्वच्छ भारत मिशन नोंथाङा बेखौ सार्च खालामनांगोन। आङो बेनि लिंकखौ भिडिअनि डिसक्रिपसनाव होनानै दोनखादों। नोंथाङा बे लिंकआव थुबाथाय डाइरेक्ट नोंथाङा पेजाव थांनानै नोंथाङा चेक खालामनो हागोन। गिबियावनो नोंथाङा बे पेजखौ बोखोनांगोन। बोखोनानै नोंथाङा नैबेयाव मोननै अपसन नुनो मोनदों। नैबेयाव नोंथाङा टयलेटखौ नैबे एप्लिकेसन फर्म फर IHSL डेशबर्डआव नोंथाङा बेयाव एप्लाइ खालामनो हागोन आरो नैबेयाव नोंथांनि डाटाखौ नायनो हागोन। नोंथांनि लिस्टखौ दंना गैया नोंथाङा नैबेयाव नायनो हागोन। जोङो दानिया नैबे नाउ इउआर स्वच्छ भारत डाटा जोङो बेयाव क्लिक खालामनानै होदोनि बेयाव बेबायदि। दानिया जोङो बेयाव क्लिक बानायबाय बेबायदि। दानिया बे पेजखौ बोखोनानै नोंथाङा नैबेयाव नुनो मोनदों मोनसे अपसन MR13A नोंथाङा बेयाव क्लिक खालामनानै होनांगोन। जोङो दानिया बेयाव क्लिक खालामनानै होबाय। जोङो दानिया बेयाव क्लिक बानायबाय। नोंथाङाबो बेबायदिनो क्लिक बानायबानो जाबाय। दानिया नोंथाङा बेयाव गावबागावनि स्टेटखौ नोंथाङा बेयाव क्लिक खालामनांगोन। जोङो बेयाव आसामखौ बेबायदि क्लिक खालामनानै होबाय। दानिया जोङो स्टेटखौ क्लिक खालामखांनानै बेयाव जोङो मोनसे बेयाव डिस्ट्रिक्टनि नामखौ जोङो क्लिक बानायगोन। जोङो बेयाव मोनसे डिस्ट्रिक्टनि नामखौ क्लिक खालामनानै होबाय। डिस्ट्रिक्टखौ दानिया जोङो क्लिक खालामनानै बेयाव नोंथाङा नैबे सायाव नुनो मोनदों ब्लक नेम नोंथाङा गावबागावनि ब्लकआव क्लिक खालामनांगोन। जोङो मोनसे ब्लकआव क्लिक खालामनानै होबाय बेबायदि। दानिया नोंथाङा बेयाव क्लिक खालामनाय लोगो लोगोनो ब्लकआव क्लिक खालामनाय लोगो लोगोनो नोंथाङा दानिया बेयाव नोंथांनि बेयाव ग्राम पन्सायतनि नेम आरो नैबेयाव भिलेजनि नेम नोंथांनि हेबिटेसन नेम फेमिलि आइडि नैबेयाव एप्लिकेसन आइडि नैबेयाव फेमिलि हेड नैबेयाव फादार हासबेन्ड नेम बेबायदि नोंथाङा बेयाव नामखौ नोंथाङा नागिरनानै लानो हागोन। जाय बिथांमोना थांनाय समफोराव टयलेटखौ एप्लाइ बानायदोंमोन नोंथांमोना बेबायदि गावबागावनि लिस्टखौ बेबायदि निउ लिस्टआव नाम दंना गैया नोंथाङा बेबायदि चेक खालामनानै लानो हागोन। नैबेयाव गोबां अपसन दं। जुदि नोंथाङा 1 नाम्बाराव मोनाबाथाय नैबे 2आव थुबानो जाबाय आरो 2आव मोनाबाथाय नैबे 3आव थुबानो जाबाय। बेफोरबायदि नोंथाङा नागिरलांबाय थाबानो जाबाय। आरो जाय बिथांमोननिया बे नामाव श' जायाखै नोंथाङा मोनसे खामानि मावनांगोन। मा खामानिखौ मावनांगोन जोङो दानिया बेनि प्रसेसखौबो नायदिनि। जुदि नोंथाङा नैबे अनलाइन डाटायाव नोंथाङा नोंथांनि नामखौ नुवाखैबाथाय जोङो दानिया बेनि प्रसेसखौबो नायदिनि। दानिया जोङो मेन नैबे पर्टेलाव फैफिनबाय। दानिया जोङो बे पेजखौ बोखोनानै आरो जोङो दानिया बेनि नेक्स्ट स्टेपखौ नायनोसै। दानिया नोंथाङा जाय बिथांमोना अनलाइन डाटायाव नोंथांनि लिस्टखौ नुवाखै नोंथांमोना नैबे एप्लिकेसन फर्म फर IHSL डेशबर्डआव नोंथाङा क्लिक खालामनानै होनांगोन। जोङो दानिया बेयाव क्लिक बानायबाय बेबायदि। दानिया नोंथाङा बेयाव नैबेयाव नोंथांनि मबाइल नाम्बार नोंथाङा बे टयलेटखौ एप्लाइ बानायनाय समाव जि मबाइल नाम्बारखौ होदोंमोन नोंथाङा नैबेयाव मबाइल नाम्बारखौ होबानो जाबाय। आरो नैबेयाव मोनसे OTP नोंथाङा जेनेरेट खालामनानै नैबे OTPखौ बहायनानै नैबे केपसाखौ बहायनानै नोंथाङा नैबेयाव साइन इन खालामनानै नोंथाङा बेयाव लगइन जानांगोन। जोङो बेनि उनाव जोङो नेक्स्ट स्टेपखौ नायदिनि।
दानिया जोङो बेयाव OTP खौ बहायनानै जोङो बेयाव लगइन जाबाय। दानिया नोंथाङा नैबे 3 डटआव क्लिक खालामनांगोन आरो जोङो बे 3 डटआव क्लिक खालामनानै होबाय। नैबेयाव नोंथांनि गासैबो नोंथाङा जि टयलेटखौ एप्लाइ बानायनायाव जिखिनि डाटाखौ नोंथाङा बहायदोंमोन, जिखिनि एड्रेस, नाम नोंथाङा होदोंमोन, मबाइल नाम्बार नैबेयाव थागोन। आं बेखौ ब्लार बानायनानै दोनदों। दानिया नोंथाङा नैबेयाव थुनांगोन नोंथाङा भिउ एप्लिकेसन। बे भिउ एप्लिकेसनाव थुबाथाय नोंथाङा जिखिनि नोंथाङा टयलेटखौ एप्लाइ बानायनानै दोनदों बेयाव गासैबो खैजोन नोंथाङा मानसिफोरनिखौ बानायदों बेयाव गासैबो एप्लाइ खालामनायनि लिस्टआ बेयाव नोंथांमोना इजियावनो नुनो मोनगोन। जोङो दानिया बे लिस्टखौ नायदिनि। दानिया जोंनिया बे लिस्टफोरा गेवबाय। आङो बेयाव गोबां मानसिफोरनिखौनो एप्लाइ बानायनानै दोनदों। नोंथाङा बेयाव नुनो मोनदों नैबेयाव ट्रेक स्टेटास। नैबे ट्रेक स्टेटासाव नोंथाङा क्लिक खालामनानै बेयाव नोंथांनि बे टयलेट एप्लाइ बानायनाया बेसेबां सिम आगबारना दं नोंथाङा बेयाव नायजागोन। जोङो दानिया बेयाव ट्रेक बानायनानै नायदि। जोङो बेयाव थुनानै जोङो मोनसे टयलेटनि एप्लाइ बानायनायखौ जोङो ट्रेक बानायनानै नायदिनि। दानिया नोंथाङा बेबायदि नोंथांनि टयलेट एप्लाइ बानायनाया दासिम बेसेबां मोनहैखो नोंथाङा बेयाव नायनो हागोन। दानिया नोंथाङा मोनसे प्रसेस बानायनांगोन। बे प्रसेसखौ जोङो नायदिनि। नोंथाङा नैबेयाव नुनो मोनदों जोङो नैबे भिउ एप्लिकेसनाव थुनाय लोगो लोगोनो दानिया बेबायदि बेयाव एप्लिकेसननि बेयाव नाम्बारा थागोन आरो नैबेयाव एप्लिकेसन रिसिप्ट। एप्लिकेसनखौ नोंथाङा माब्ला बेयाव एप्लाइ खालामदोंमोन, नैबेयाव टयलेटखौ माब्ला एप्लाइ खालामदोंमोन बेयाव डेटआ थागोन आरो नैबेयाव स्टेटासआ बेबायदि एप्लिकेसन रिसिप्ट बेबायदि थागोन। आरो जुदि नोंथाङा ट्रेक खालामनानै नायनो सानदोंब्ला नैबेयाव ट्रेक स्टेटासाव थुनानै नोंथाङा नोंथांनि टयलेट एप्लाइ खालामनाया दासिम बेसेबां आग बारायना दं नोंथाङा बेयाव चेक बानायनो हागोन। जाय बिथांमोना अनलाइन डाटायाव नोंथांमोना नामखौ नुवाखै, नोंथांमोना मोनसे प्रसेसआव नोंथाङा खालामनांगोन। बे प्रसेसआनो जाहैबाय नोंथाङा नैबेयाव एप्लिकेसन नाम्बार, नोंथांनि एक्जेक्ट एप्लिकेसन नाम्बाराव नोंथाङा क्लिक खालामनांगोन। जोङो बेयाव मोनसे एप्लिकेसन नाम्बाराव क्लिक खालामना होबाय। दानिया बेयाव नोंथांनि टयलेट एप्लाइ खालामनायनि इनफरमेसन बेयाव मोनसे फर्म गेवगोन। नोंथाङा बे फर्मखौ स्क्रिनशट खालामनानै नोंथाङा बेखौ फट' स्टेट खालामनानै नोंथाङा बेखौ ब्लक वाइज बा नोंथांनि VCDC चेयारमेन बिथांमोननियाव टयलेटनि लिस्ट फैनायनि मोनसे खौरां मोनदों। नोंथांमोना थाबैनो बे लिस्टखौ लानानै नोंथांमोना गावबा गावनि नामखौ दंना गैया नोंथाङा चेक खालामनानै नायजागोन। जुदि नोंथाङा बे नैबे डाटाखौ नोंथाङा नैबे फर्मखौ नोंथाङा लानानै जुदि चेक बानायो अब्ला नोंथाङा 100% स्वच्छ भारत मिशन आन्डारनि सिंनि टयलेट बे टयलेट लुनो थाखाय नोंथाङा 12,000 रांखौ मोननो हागोन। नोंथाङा बेबायदि प्रसेसखौ बानायबानो जाबाय। गोबां मानसिफोरानो बानायनानै दोनदों। नोंथाङा थाबनो बेखौ खौरां लाबानो जाबाय। नोंथांनि VCDC चेयारमेन बा ब्लक वाइजआव बेनि बागै नोंथाङा खौरां लाबानो जाबाय। नैबे फर्मखौ नोंथाङा होनांगोन अब्लानो बिथांमोना भेरिफाइ बानायगोन। दिनैनि भिडिअखौ आङो बेखिनियावनो फोजोबबाय। नोंथांमोना भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंबा लाइक खालामबानो जाबाय, शेयार खालामबानो जाबाय आरो बेबायदिनो गोदान गोदान आपडेट, डिटेल स्किम, डिजिटेल खौरां मिथिबाय थानो थाखाय नोंथाङा चेनेलाव गोदानबा चेनेलखौ साबस्क्राइब खालामबानो जाबाय। एसेनोसै दिनैनि भिडिअआ।